जिथिदुवार दख'रा एबसुआ रुनिखाता बाजारखौ साखोन सिखोन खालामनाय हाबाफारि लादों। बे समाव रायजोनि दाब दाब जायगानिफ्राय एबसुआ साखोन सिखोन खालामनाय हाबाफारि लानायनि मोनसे जर'खा खौरां। आबहावाखौ रैखाथि होनायनि थांखिजों दिनै रायजोनाङैनो गाव गावनि ओनसोलाव साखोन सिखोन खालामनाय हाबाफारि लादों एबसुआ। साखोन सिखोन खालामनायजोंनो लोब्बा लाखिनानै प्लास्टिक बाहायनायनिफ्राय सांग्रां जानानै बयखौबो आबहावाखौ थाजिम खालामनो थाखाय बिफां गायनो खावलायो। जिथिदुवार दख'रा एबसुनि मावफारियाफोरजों लोगोसेनो चिरांदुवार ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिरदाव मोसाहारियाबो बाहागो लाफानानै हेफाजाब होयो। बे समाव हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानै जिथिदुवार दख'रा एबसुनि मावफारिया आरो चिरांदुवार ब्लक इउपिपिएल आफादगिरि बिरदाव मोसाहारिया खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो बे समाव आबुङै मिथिना ला। दिनैहाय जिथिदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव नैबे जोंहा रुनिखाता हाथाइसालियाव जे जोंहा बिद प्लास्टिक आबहावा बिनि सायाव बिथांमोना मोनसे फोसाबनाय जे हाबाफारि लादों आरो आङो 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि जानानै बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर आं जासिगोन। बेबादि हाबाफारिया निसय जोंनि ओनसोलाव खोब गोनांथार जानानै फैदों। दा जोङो नुदों न'खराव गामियाव ओनसोलाव बा हाथाय बाजाराव टाउन सहराव जों बेबायदि प्लास्टिक बाहायनायखौ एखे जानला मोनला बाहायनाय जों बेखिनिखौ नुदों। जों दासिमबो बेबायदि प्लास्टिक बाहायनायनि सायाव जों सांग्रांथि जानो हायाखै जों बेखौ दिनै बुंनांगोन। आं बिनिखायनो नैबे हाबाफारिनि गेजेरजों साफ्रोमबो जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ आङो गुरैयै खावलायगोन जाहाथे नैबे जोंनि जेसेबांनाखि दा हाथाय बाजारावनो जा न'खरावनो जा बे जानला मोनला प्लास्टिक बाहायनायनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो आरो जोङो बिनिफ्राय जुदि गोजानाव थानो हायोबा निसय जोङो गोबां माखासे रैखाथि मोननो हागोन आं बेखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं मिजिं खालामो। बावैसो सान सरकारा प्लास्टिक बाहायनायखौ हमनायबो जादोंमोन। सरकारा बिनि सायाव माबायदि नोजोर होजानो लुबैयो आरो दिनैनि सायाव नोजोर बारा होआखैखौ नुनो मोनदों। नैबे हाबाफारिनि गेजेरजों आं बेखौनो खावलायगोन जे सरकारा माखासे गोबां बिथांखिफोर लायो जे बे बिथांखिफोरखौ जोङो सम मथे जों जेरैबायदि हाबाफारि लानायनि गेजेरजों जों होबथानो हानांगौमोन बेखिनिखौ जोङो बांद्राय जाफुंसारनायखौ नुवाखै। दा सानसेनो निसय बे हाबाफारिया जाफुंसार जानाय नङा। जोङो दिनै नङा गाबोन बेबायदि सांग्रांथिखौ लाबाय थानो हायोबा जों बे बाहायनायनि सायाव जुदि सांग्रांथिखौ जुदि रायजो राजाफोरनि गेजेराव होफैनो हायोबा निसय जोङो नैबे प्लास्टिक बाहायनायनि सायाव जोङो निसय एसेब्लाबो रैखा मोनगोन आं बेखौ मिजिं खालामो। दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदि जे दिनैहाय जे 4 जुन बे 4 जुनाव जे मुलुगनां आबहावा साननि थांखि बायदियै जिल्ला आरो मोनफ्रोमबो दख'रायाव बिग प्लास्टिक पलिउसन बा टाउन सहर आरो दखानफोराव थानाय जे माखासे दाखोर दालाफोरखौ जे सिखोन साखोन खालामनाय हाबाफारि बेखौ लानाय जादों। दा बे लेखायैनो जोंनि जिथिदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै रुनिखाता हाथाइसालियाव बे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। दा थांखिया बेनो जोंनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जिहेथु प्लास्टिक बायदि बायदि दाखोर दालाफोरखौ जेराव मोनो बावनो जे गारनानै दोननाय बेखौ जों नुनो मोननाय जादों। दा बैफोरखौनो जोङो सिखोन साखोनै लाखिनांगौनि थांखिजों बे हाबाफारिखौ लानाय जादों। दा दिनै बे हाबाफारिखौनो जोङो बे रुनिखाता हाथाइसालियाव मावगासिनो दङ। दा जोङो रायजो राजाखौ जों खावलायनो लुबैदों जाहाथे फैगौ समाव बेबायदि दखान सहर आरो लामा सामाफ्राव जाहाथे प्लास्टिक बायदि बायदि जिनिसफोरखौ जाहाथे आमेना थामेना गारलाबाया जानला मोनला गारलाबाया बेखौ जोङो सांग्रांथि होनाय लेखायै बे हाबाफारिखौ लानाय जादों। गाबोन आबां गायो बिफां गायनायजों लोगोसे जोथोन लानो मा खावलायनो सानो आरो दिनैनि दिनाव गोबां मानसिफ्रा बिफां दानफायो मा बुंहरनो सानो? जे
गाबोन जोंहा जे मुलुगनां आबहावा सानखौ जोङो दादगारि दालाइसानि सिगाङाव दालाइसा एबसुनि सिगाङाव जोङो हाबाफारिखौ लानाय जादों। हाथिसार दादगारि गोजौ फरायसालियाव जोङो बे हाबाफारिखौ गाबोन लागोन। दा बेयाव जोङो खमैबो गोबां बेहाय जोङो बिफां गायगोन ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै दैदेनगिरिफोरखौ लानानै आरो जोंनि दख'र आरो दालाइ आफादनि दैदेनगिरिफोरखौ लानानै जोङो बै जायगायाव जोङो गाबोन बिफां गायनाय हाबाफारिखौ जों लादों। दा जोङो बुंनो सानदों जे बिफांखौ जोङो गायो खिन्थु जोङो जोथोन लानायाव खम आरो बेखायनो जोङो बिफांखौ गायनाय लोगो लोगोनो जोङो जोथोनबो लानांगोन जाहाथे बै बिफाङा मोजाङैनो थांनो हायो आरो मोजाङैनो देरो आरो जों इयुनाव बिनिफ्रायनो जोङो साया बा फिथाइ सामथाइ बायदि बायदिखौ जोङो मोननो हायो। आरो आङो खावलायबावनो लुबैदों जोंनि माखासे सुबुंफ्रा दिनै बिफां दानफायनाय बा दंफां दानफायनाय बैफोर खामानिखौ मावगासिनो दङ। दा बैफोरखौ जोङो होबथानायनि बेब'स्थाखौ लानांगोन बन्द' खालामनायनि बेब'स्थाखौ जोङो लानांगोन जाहाथे फैबाय थानाय समाव जोंनि जे बारहावा बैफोर बारहावाफ्रा जाहाथे मोजाङैनो थायो आरो गोजोनैनो थायो। दिनै गोबां बेबादि बिफां लाइफां दानफायनायनि थाखायनो दिनै माखासे बिबांनि जे दै खम जालांबाय आरो माखासे दुंखावनाय थासारि बे जोंनि गेजेराव गोबां जागासिनो दङ। दा बेखायनो जोङो बिफां लाइफांखौ जोङो गायनांगोन जों जोथोन लानांगोन। आङो बेखिनिखौनो बुंबाय। थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथाइजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथाइबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलाद लानो हागोन।